खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी। बर' बिजोंनि मोनफ्रोमबो सरकारि फरायसालिफोरावनो इनरलमेन्टआ खमायलांगासिनो दं। बे इनरलमेन्टखौ खमायलांनायनि थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रों खामानि मावगासिनो दं। बर' मिडियामनि जिखिनि सरकारि स्कुल दङ बेयाव एनरलमेन्टआ खमायलांदों। एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय जोङो स्कुलखौ सरकारा दिनै माने मार्जार खालामनाय बा एमालगेमेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। गभर्नमेन्टखौ जों बुंदों जेखि जाया मानो बर' बिजों फरायसालिया थैनो मोननाय नङा। नाथाय जेराव फरायसाफोरा गैया जाबाय बे फरायसालियाव फोरोंगिरिफोराबो सोरबाया रिटायार जाबाय आरो सोरबाया थैनानै थांबाय। बे फरायसालिफोरनि थासारिया दिनै मोजां नङा। गभर्नमेन्टखौ जों बुंदों जे कुनु कारनाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला जाहाथे थैया। खिन्थु जेराव स्टुडेन्टआ निल जाबाय बेयाव टिचाराबो रिटायार जाबाय, सोरबा बेयाव डेथ जाबाय, बे स्कुलफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। माखासे फरायसालिफोराव फरायसाफोर दं नाथाय फोरोंगिरिफोर गैया आरो माखासे फरायसालिफोराव फोरोंगिरि दं नाथाय फरायसाफोरा गैया। बेबायदि जेंनाया जाहाथे इयुनाव जाया बेनि थाखायनो जों काउन्सिल आरो स्टेट सरकार मोन्नैखौबो खावलायबोबाय थादों। बे स्कुलफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। टिचार्सआ दङ खिन्थु स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ 10 जननि गाहायाव सिंगल डिजिटआव फैबाय। माखासे स्कुल दङ जेराव स्टुडेन्टआ साफिसियेन्ट दङ खिन्थु टिचार एपइन्टमेन्टआ बेयाव सिंगल टिचार जानानै दङ, 0 टिचार जानानै दङ। दा बेबायदि जेंनाया जाहाथे जाया बेखायनो काउन्सिल आरो स्टेट मोन्नैखौबो जोङो खावलायबोदों आरो बिथांमोना जोंनि दाबि बायदि माखासे खामानिखौबो मावबोदों। खिन्थु 100% दिनैबो बे मिट जायाखै, खारन टिचारनि एपइन्टमेन्टआ डिले जादों, टाइमलि जायाखै। आरो बिथांमोनाबो जोंनि दाबि बायदियैनो माखासे खामानिखौ मावबोगासिनो दं। नाथाय 100% बेयो दाबो जाफुङाखै मानोना फोरोंगिरिनि एपइन्टमेन्टआ उन जाबोदों। बेनि थाखायनो आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ टाइटेलनि गेजेरजों मोनसे सोलोंथाइनि जांख्रिखांनायनि थाखाय जों केम्पेइन खालामगासिनो दं आरो गासै फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ जों खावलायो जायफोरा गोदानै गावनि फिसाफोरखौ फरायसालियाव होनो गोनां दं बिथांमोना गासैबो बर' बिजोंजोंनो गावनि गथ'फोरखौ फोरोङो। बर' फरायसाफोरखौ बर' बिजोंनि गेजेरजों मोजांनिफ्राय मोजांसिन सोलोंथाइ होनानै बिथांमोनखौ साफा मोजां सुबुं दानो हानायनि थाखायनो बड'फानि आदर्श आरो सान्थौखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजोंनो इउएन एकाडेमिया गायसनजादोंमोन आरो जायखिजाया खामानियावनो इउएन एकाडेमिखौ सरकारा हेफाजाब होगोन होनना मिजिंथिबाय मानोना बेखौ जों मोजाङैनो फोथांनानै लाखिनांगोन। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। थैबाय भेरगावबो बेबायदि थैनो थांगासिनो दं। दा बे बेलायाव बर' मिडियामनि जिखिनि सरकारि स्कुल दङ बेयाव एनरलमेन्टआ खमायलांदों। एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय जोङो स्कुलखौ सरकारा दिनै माने मार्जार खालामनाय बा एमालगेमेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। गभर्नमेन्टखौ जोङो बुंदों जे कुनु कारनाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला जाहाथे थैया। खिन्थु जेराव स्टुडेन्टआ निल जाबाय बेयाव टिचाराबो रिटायार जाबाय, सोरबा बेयाव डेथ जाबाय, बे स्कुलफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। टिचार्सआ दङ खिन्थु स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ 10 जननि गाहायाव सिंगल डिजिटआव फैबाय। माखासे स्कुल दङ जेराव स्टुडेन्टआ साफिसियेन्ट दङ खिन्थु टिचार एपइन्टमेन्टआ बेयाव सिंगल टिचार जानानै दङ, 0 टिचार जानानै दङ। दा बेबायदि जेंनाया जाहाथे जाया बेखायनो काउन्सिल आरो स्टेट मोन्नैखौबो जोङो खावलायबोदों आरो बिथांमोना जोंनि दाबि बायदि माखासे खामानिखौबो मावबोदों। खिन्थु 100% दिनैबो बे मिट जायाखै, खारन टिचारनि एपइन्टमेन्टआ डिले जादों, टाइमलि जायाखै। दा बे साफिसियेन्ट जायैनि थाखाय बे मोनसे इमबेलेन्सआ नुजादों। फारसेथिं स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खमायनायनि थाखाय गार्जेनफोरा कनफिडेन्स गोमादों नामा बा गार्जेनफोरनियाव बे कनफिडेन्स बिल्डआपआ मानो फैयाखै बे बाथ्राखौ लानानै जोङो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोनसे टाइटेलनि गेजेरजों सोलोंथाइनि जे मोनसे जांख्रिखांनाय बे टाइटेलनि गेजेरजों जोङो दिनै केम्पेइन खालामदों। गार्जेनफोरखौ बुंदों जे गोदानै जायफोरा गथ' गथायखौ स्कुलाव होनो गोनां दङ बिथांमोना जाहाथे गावबा गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम स्कुलाव होयो। खारन राष्ट्रीय शिक्षा नीतिया बुंदों जे नेशनेल एजुकेशन पलिसिया मादार टां मिडियामनि सायाव इम्पर्टेन्स होदों। जेराव मध्य प्रदेशआव मेडिकेल एजुकेशना नोङो बिमा राव जाबाय, इन्जिनियारिंनि थाखाय खामानि मावगासिनो आरो बे टाइमाव
आसाम सरकारा जेराव इंलिसखौ इम्पज खालामनो नागिरदोंमोन साइन्स आरो मेथ्सआव क्लास 6आव किन्तु बिथांमोना बेखौ उइथड्र खालामनानै देग्लायनि एप्रिल दाननि जि टेक्स्ट बुक 6 आरो 7आव बोथ साइन्स आरो मेथ्स बर' आरो इंराजि एसामिस इंराजि बाइलिंगुवेल एज पार द नेशनेल एजुकेशन पलिसि बायदि बिथांमोना बेखौ होनो बाध्य जाबाय दा बेखायनो दिनै मिसिं राभा टिवा गुबुन गुबुन मिडियाम दिनै स्टार्ट खालामनो नागिरदों बिथांमोना बर' मिडियामखौ बा एसामिसखौ नुनानै साहस खालामनानैसो दिनै स्टार्ट खालामनो नागिरदों राष्ट्रीय शिक्षा नीति बायदि किन्तु बर' मिडियामनि दिनै जोङो जि एलिमेन्टारि लेभेलनि जि मोनसे चेलेन्जेस जि मोनसे जि प्रब्लेमजों जों जि काउन्टार जादों बेयाव गार्जेनफ्राबो रल लानांगोन कमिउनिटिया रल लानांगोन आरो बयबो रल लायोबा जों बेयाव देरहासार जागोन दा बेखायनो स्कुल थैनाया जोंनि थाखाय चेलेन्जिं कुनु कारनाव स्कुला जाहाथे थैया आरो बिनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन आरो गावबा गावनि गथ' गथायखौ जोङो लकेलावनो बेस्ट अफ द बेस्ट इडुकेसन होनायनि थाखाय खामानि मावनांगोन फारसेथिं जोङो नायदों जे जोंनि बर' सुबुंफोरनि जोनोमनि संख्याबो एसे माने खमायबोदों जायनि थाखाय जिखिनि संख्यायाव सिगांनि स्कुलफ्राव नाम्बारसा थायोमोन बे माने बार्थ रेटआ खमायनायनि थाखायबो नाम्बारसा खमायदों आरो जायफोर कनसियास जायफोरा बिराद माने मोनसे एसपिरेसन दङ बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गावबा गावनि गथ'खौ हरनाय जों नुदों किन्तु जों सानो जे इडुकेसना जेरावबो एखे आरो सरकारि स्कुलखौ जोथोन लायोबा बेयावबो मोजां इडुकेसन मोनगोन प्राइभेट बर' मिडियामनि स्कुल इउएन एकाडेमि बाथौ सोलोंसालि गुबुन गुबुन दङ जायफोरा एफर्ड खालामनो हायो बे स्कुलफ्राव होनानै बेस्ट इडुकेसन मोननो हायो बर' मिडियामनि भेन्सार स्कुल दङ बिसोरबो थैहां माने मिरु जिरु जानानै दङ किन्तु कुनु कारनाव जाहाथे थैया प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि मोनसे एजेन्डा दङ बेयाव जाहाथे जोङो बे स्कुलफोरखौ निड बेसाव जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनांगौ जोंथ' फोरोंगिरि जुदि बिरोंमा बेखौ गेवसार होनो थाखाय ट्रेनिं लानाय जादों बे हाबाफारिखौ बेखेवना मा इउएन एकाडेमि जि फरायसालि गासै प्राय बेयाव 21 आरो गुबुन गुबुन बर' मिडियामनि सोलोंसालिबो जायफोर माने बेखौ सालायबाय थादों बड' इडुकेसन ट्रास्ट बे मोनसे ट्रास्टनि गेजेरजों एकाडेमिक टेक्स्ट बुकनिफ्राय लानानै बिनि जि टिचिं लार्निं आरो लोगोसे फोरोंगिरिफोरनो बिथांमोननो वर्कशप आरो ट्रेनिं होनायनि बे गासै सिस्टेमखौ बिथांमोना खालामनानै लादों आरो दिनै बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै टंला इउएन एकाडेमियाव जाहाथे फोरोंगिरि बिथांमोनखौ मर मटिभेसन आरो बिनि सायाव मोनसे रिफ्रेसार बे ट्रेनिंनि गेजेरजों रिसर्स पार्सनखौ लाबोनानै जाहाथे बे रिसर्स पार्सनफोरा गाइडेन्स होनो हायो बा बिनि माखासे सलुसन गोदान आइडिया जायफोर टिचारफ्रा अलरेडि फोरोंबाय थादों स्पेसियेलि बेयाव इंलिश साबजेक्टनि दिनै बे ट्रेनिं बा वर्कशपा जादों आरो बे इंराजिखौ मर माने जोङो इफेक्टिभलि बा फाउन्डेसन लेभेलनिफ्राय जों बोरै साबसिनै फोरोंनो हायो बे बाथ्राखौ लानानै बेयाव दिनै स्पेसियेल मोनसे साननायनि हाबाफारि आरो बे हाबाफारियाव जायफोर फेकाल्टिया बाहागो लाफैदों एराउन्ड माने 100 एबभ माने इंलिश साबजेक्ट फोरोंग्रा गुबुन गुबुन इउएन एकाडेमि बा गुबुन गुबुन इन्सटिटिउसननि टिचार्सफ्रा बाहागो लाफैदों बेखेवनो लिंहरदोंमोन आं बेखेवनानै होबाय बर' मिडियामनि गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय बा क्वालिटि इमप्रुभमेन्टनि थाखाय इउएन एकाडेमिया खोब कमिटेडलि खामानि मावगासिनो दङ आरो जायफोर प्राइभेट स्कुल इंलिश मिडियाम बा गुबुन गुबुन मिडियाम बेजों मोनसे कम्पिटिसनाव थांनानै बर' स्टुडेन्टफोरखौ बर' मिडियामनि गेजेरजों बेस्ट अफ द बेस्ट इडुकेसन होनानै जोङो बे स्टुडेन्टफोरनि केरियारखौ बोरै दानो हायो बा बिथांमोनखौ जोङो साफा साफा मोजां सुबुं बोरै दानो हायो बिनिनो मोनसे बे गोथौ आरो गुवार सिन्ता आरो बड'फानि आदर्श आरो जि मोनसे सान्थौजों जोनोम मोननाय आरो बिनि आदर्श आरो सान्थौखौ फोथांनानै लाखिनायनि बे मोनसे गोथौ थांखिजों इउएन एकाडेमिया गायसनजादों असमिया मिडियामनि थाखाय जेरैबायदि जातीय बिद्यालय शिशु निकेतन दङ गुबुन गुबुन प्राइभेट इंलिश मिडियामफ्रा गावबा गाव मिशन आरो भिजनखौ लानानै आवगायदों आरो इउएन एकाडेमिया जि मोनसे ट्रेकजों 10 बोसोर 15 बोसोर बा गुबुन गुबुन
जायगायाव गायसननाय जे मोनसे गोलाव मोनसे जार्निजों फैबाय दिनै बिथांमोनाबो सामार भेकेसननि समाव आरो नैबे एनुवेल एग्जाम जोबखांनायनि गेजेराव टिचार्सफोरखौ लानानै जे मोनसे ग्रुमिंनि खामानि मावदों बियो थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि फिउचार जेनेरेसन जोंनि स्टुडेन्टसफोरखौ बांसिन मोजाङै फोरोंनायाव आरो बिसोरो सोलोंनायाव मदद मोनगोन आरो टिचार्सफ्रा खोब इफेक्टिभलि कमिटमेन्टनि गेजेरजों फोरोंनायनि थाखाय बिथांमोना गोदान गियान मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो बियो गोनांथि दङ बियो टाइमनिनो मोनसे आपिल आरो बड' इडुकेसन ट्रास्ट बे ट्रास्टआ आरो बे ट्रास्टनि गेजेरजों गासैबो खामानिखौ बिथांमोना मावदों आं खावलायगोन जे जिखिनि एकाडेमिक लेभेलाव बा टेक्सटबुकनि लेभेलाव रिसर्सनि लेभेलाव जिखिनि सापर्ट नांगौ गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो इउएन एकाडेमिखौ सापर्ट होनायनि प्रयोजन दङ आरो बे सापर्टखौ काउन्सिल सरकारा जाहाथे उननि समाव होलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय खारन बेखौ जोङो मोजाङै फोथांनानै लाखिनांगोन होमबासो सरकारि स्कुल भेन्सार स्कुलजों लोगोसे बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल जिखिनि गायसनजाबाय दासिम बे स्कुलफोरखौ मोजाङै जोङो लाङोब्ला बर' मिडियामनि फिउचारखौ जोङो आरोबाव साबसिन आरो राफोदसिन जों खालामनो हागोन बेराफारसेथिं जों नुबाय जेनेबा बर' नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।